di mulia na. Together up. Ano, tadi proses gini kan. Halo Pak. Apa na siya? Pero dia malah masih bawa ibu. Ang जों साइमानो थांनाय 14 एप्रिल 2021 साल मारिनि सिनि त्रिपुरा हास्टेबो कक बरक हुकुमु मुकुमु कक बरक कक थुम सामं तांने रक जों खरकसा के जरा आंनिया सानिनो कमाई थांमन ओ हायुंनो जत तंथक जाथरनो याकारै थांमा बाय जों बेलायखनो खा खामलायजाक खारिलायजाक नरक साइमानो ताकुक अक्रा बिमल देव बर्मा बरम गनां बनि रोजाबमुं ब थंलुक थुङै कलां थांमारक ब लुकुरकनि बागै ककथै सै कलां थांमारक चिनि थाने ताबो गोबां मा कलाङै थांगा आबो थिनांगो चिनि बागै लाइबो मांनाय ब जरांनिया सानिनो साखामियाङै जोंनो कलाङै थांगा बनि नुखुंनि बरकरकनो तै जों बनो मताइनि थानि बनि फलानो खाकसां रिनानि तै बनि नुखुंनि बरकरकनो जों तै खाकसां माया फारमानि लगे लगे तै खरकसा चिनि ताखो गमल दे बर्मा ब बाहायनो खरकसा सैगोरों खरकसा कक बरक नि स्कलार कक बरक ककनो सैनाय तै कक बरक ककनो तै सामुं तां तंनाय तै त्रिपुरा सारकनि हुकुमनो तै सामुं तां तंनाय ब बाहायनो जरा आंनिया सानिनो लांमा आरै थांगा लांमा सासय थांमा बाय बनबो जों बेलायखनो खा खामजा तै बिनि नुखुनि बरकनो जों जतनो खामा तै खाकसांमा या फारलायका अल त्रिपुरा कक बरक मिडिया फोरामनि फासिंदै तै पाइथागो चिनि तै खरकसा जोंबाय सामुं तांनाय बेलायखनो खा खामनि सिनिजागनाय जेरायनि बिसिङाव ब बांला मीडिया वो सामुं तांफानो ब जों बर'गा सामुं तांनाय गोबां मानसिनि त्रिपुरा सारबाय बनि हालक गाहाम स्पेशली आं बायथ' बेलायनो हालक गाहाम जोंनि तन्मय चक्रवर्ती ब बाहायनो मियाव कोविड पजिटिभ मानजाक माने यागल बेलायखनो साखामियाङै मिया सारिकनि सानजानि दाम जाथाय सति थामथि दामफोर बनि लांमा आरे थांमाबाय ओ खरक खालामनांगौ जों दिनै खमरिवै बनो सति नै जों सिरिं दंलाय बरनो बरनिया फारलायका बरनो जों खाकसांमा माननानै कक सालायका ताकु देबो कुसं अबहायकेनो चिनि अल त्रिपुरा कक बरक मीडिया फ्रम कक बरक मीडिया वो सामुं तां तंनाय प्रिन्ट मीडिया मैगजीन बिजाब बा हुकुमाव सामुं तांनाय तै ससियेल मीडिया अंथुन टीवी चैनल अंथुन रेडियो अंथुन दूरदर्शन अंथुन जतन बाय तै अमथा खाजाक अमथा अबहायकेनो फाइनाय सालो जत चिनि कक बरक मीडिया वो सामुं तां तंनाय रंनि बागै अबहायकेनो बरकनि हामियाफोरो बरकनि चायाफोरो बरकनि सुख दुख मानफोरो बरकनि खासांफोरो जों लगे बाजानाय साम तंनाय बरकनि हामग्रानि फारसे जों नायनाय हायहिनो ओ कक बरक मीडिया फोराम सजाजाक माने दिनै कक बरक मीडिया फोराम থেকে अबहायके बरक सामुं थाय दंमान बागै आं मम थाना बहायनो बेलायखनो हामबाया फारदाय थै थांजानाय रखनि नुखुनि लुकुरना खाकसां माताय बरक खाखामाया फार